बाथौ सिजौ गोदान गायबाय नै दिनै बैसागोनि लास्टआव गायखांना दासो मोनफैबाय आंहा जि साइज जाखादो हायथाथानो ना बा बरिया बिराद नायनो मोजां जाखादो बाथौआ सिजौजों बेराजों मोसादोंना मोसायासै सिजौ बरायनायाव मोसाबाय हो आरो दा मोसाबावनोसै आरज जोबबाथाय जि सिरिखा मानसिफ्रा बबेनि थालिर मोनजाखो नोंलाय ओमफ्राय मा लिरबाय थाखो एजेन्डा ना आरज लिरदों बेहाबो इउटुबार मामोनलाय नोंना नामा डिबिडि राइड मामोनलाय डिबि राइडार बेना इउटुबाव सोरबाफोर लोगोफोर साबस्क्राइब खालामाखैबा डिबि राइडाराव सार्च खालामनानै साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर नायना सापर्ट खालाम बयबो मोखांखौ देखाय एसे सापर्ट खालाम नोंथांना आंनि भिडिअ थानाय वाच खालामनानै मोजां लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालाम ओमफ्राय नै खिसिरि संगासिनो बिथां सारा जोंहा दै होबाय ना बरिया गोथाव जागोन नंथारबाय आं पानिया लाव नङा होमबा इयो दै लाव नङाथ' लाव गुबै पानिया माने दै जाबाय लाव माने लावानो जाबाय लावानो आरोना माने बेयाव माने नै बेयाव एसे दै होगोन माइरंखौबो होगोन ओमफ्राय बिलाथि बेदरखौ होगोन ना बेदर होआ दा बेदर गैया निरामिससो आंलाय बेदर दंमारो सानदोंमोन निरामिससो लोगोफोर जोंना बिदिनो आरज जाबाथाय खिसिरि होयो सोरहाबा हानायफोरा ओंखाम होखायो जोंहा जावायसो संनाया बिराद गोथाव जाखायो खिसिरिया मेनाजार ना मा होनो नै बिगुमाया जोंहा आरज हानजाफ्रा आरज गाबनो थाखाय रेडि जाबाय गोदान आफादगिरि दं जोंहा दायो दिनै नुजाथिफैनो हादों जोंहा जिउरि गोदानफोरा बिथांमोना मा गावसिनि गोरोन्थि बेफोरखौ जोंहा बुंना लासिगोन जोंहा दिनैनि
गामि सानजा बरबिल गामिनि मुस्लिमा माहांसि बसुमतारिनि न'खराव सिजौ गायनायजों लोगोसे बैसागु आर'ज लानाय हाबाफारि दा बे जाना फोथारनाया जाना थांबाय सिजौ गायसननायाबो जाना थांबाय जोंहा दा Dohai, apa, nuasari, ana, mosa, nei, ini, lutan, utbar, bonabidi, koma, orgi, gamini, musri, bosmotari, nokora, Aukari, Gaisumedi, Aro, Onne, Laha, Aha, Palande, Aro, Purnaya.
सास्रि ह जोंनोबो बोर सास्रि ह मोनाबिलि समाव आफा जोंखौनो जानाय लोंनाय उन्दुनाय समावबो आफा जोंखौनो हांख्रायो दहायसै आफा जोंखौबो
एबार न'खरनि बिगुमा बिमाया बिबुंथि लानो नागिरदों। गोसा गोसा बुं खोनानायनि। इसोर नङाबानो जों थांनानै थानाय नुवाब्लाबो जों फोथायो आरो बारखौबो जों नुवा अब्लाबो जों फोथायनो दङ। बेनिखायनो जों इसोरखौ सिखारबानो सिगां नुनाय बायदि जोङो इसोरखौनो संगियो। बिनि थाखाय जोङो इसोरासो जोंहा बाथौआनो देरसिन नालाय जोंहा बिनि थाखायनो जोङो आर'जखौ लायो बयबो। आं गासैबो जोंहा माइनावफोर आरो जोंहा गागि आफादनि गागि आफादगिरि नेहाथारि आरो लोगोसे जोंहा दौरि रायजो राजाखौ जेरै हांख्रायदों ओरैनो फैनो हादों सफैनो हादों गासैबो गोजोननाय मोनदों। गाव गावनि खामानिखौ दान्दिसे दोनथ'नानैबाबो आंनि बे आर'जआव हेफाजाब होदों मदद होदों। रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय गासैबो माइनावफोरनिफ्रायबो गागि आफादनिफ्रायबो आरो लाइमोनफोरनिफ्रायबो बयबो गासैखौबो गोजोनै आं मान बावहरबाय आरो आं बुंनांगौ बिबुंथियानो आंनि सायावनो बुंनानै होनाय गोरोन्थि जाबाय। मोजांखौनो बुंबाय बिथाङा, मोजांखौनो बिबुंथि होबाय बिथांजोआ। बारखौबो नुवा होनदों, जोङो इसोरखौबो नुवा होनदों। नंगौ, बे खोथाया सैथो। जोंहा प्रेसिडेन्ट बिथाङा फंनैसो बिबुंथि होदो। शान्ति माबानि थाखाय आर'ज लानाय जादों। बे आर'ज लानायाव बयबो जेनेबा लैहोर लैहोर फैनानै जोंनि आर'ज लाफैनो हादों। बे हिसाबैनो जोङो जोंनि जोबथा बैसाग मासाथ' जोबथा फैबायानो। बैसाग मासा जोबथानाय हिसाबै आर'जआ बेबायदिनो जोंहा जालांगासिनो जाबोगासिनो दंबाय बियो। बेनिखायनो जेसेबां हागौ जोङो बैसागनि जोबथासिम सोरबा सोरबा आर'ज लानो दङ थाब थाब जेनेबा लानांगौ आरो। दा न'खर बेसेया लाबावगोन आरो लानो गोनां दङ बेखौबो लागासिनो दङ। दङब्लाबो थेवब्लाबो माने बैसाग मासाव जोबनायनि उनाव आर'ज लानायबो जानाय नंला।